लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै निस्सय मिथिखाबाय जानो हागौ दिनैनि टपिकआ मा टपिक जागोन नङा होमबा लोगोफोर दिनै सानै माने हौवा हिन्जावना ना सेंग्रा सिख्ला बेखौ मिथिया लोगोसेयै बिनि सायाव फंनैसो बाथ्रा सावरायगोन मानसि गोरोन्थि बांखौनोसो बर' हारिनि फिसाना गोरोन्थि थाखाय निमाहा होबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोना ससेखलि भिडिअखौ नायलांग्रोदो बिनि उनाव माने आं ए टु जेड फोरमायना होगोन बेफोरबायदि जाथाया बारे बारे मानि थाखाय जाबाय थायो नङा होमबा लोगोफोर नोंथांमोना ससेखलि भिडिअखौ लोगोफोर नोंथांमोना ससेखलि भिडिअखौ नायनानै निस्सय मिथिखाबाय जानो हागौ बेफोर माने जोंनि फेसबुकफोराव माने बारे बारे जाबाय थायो लोगोफोर आं दा खामानि मावदों नालाय खामानिखौ नोंथांमोन लोगोआव देखायलांसै आङो बेफोरबायदि थासारि माने बारे बारे जोंनि फेसबुकफोराव माने मोनसे फिल्म स्टाइलसो जालांनो हमबाय आरो जाय लोगोफोर बेफोर माने मोनसे फिल्म स्टाइलसो जालांनो हमगासिनो दं आरो आं बेखौनो बुंगोनखि जोङो सिगांनिफ्रायनो बेफोर खोथाखौ माने बेफोरबायदि बा भिडिअफोरखौ जोङो बानायनाङा बा बेफोरबायदि माने भिडिअफोरखौ लाबोनाङा होननानै जोङो सिगांनिफ्रायनो बुंबोबाय थाखादोंमोन अब्लाबो माने बिसोर माने मा बुङो गावबा गावनि मबाइल केमेरा दं गावबा गावनि फेसबुक प्रफाइल दं बा गावबा गावनि फेसबुक आइडि दं बेफोराव माने बेफोरबायदि भिडिअखौ मोनसे माने गोदान भिडिअ मुभि सावथुनफोर रखम माने बेफोरबायदि भिडिअखौ माने एकदम माने जिबायदि गाज्रि भिडिअ बानायो अब्लाबो माने बिसोर माने भिउनि थाखाय डलारनि थाखाय माने आपल'ड खालामबाय थायो नङा होमबा लोगोफोर बेफोरखौ जों ससियेल मिडियानि थ्रुयै नुनो मोनो लोगोसे जों बेखौनो बुङो कि गावबा गावनि हारिनि थाखाय मान सन्माननि थाखाय बिदा फंबायनि थाखाय मान सन्मान थाङो आरो लोगोसे गावनि बिदा फंबाय बिगुमै आरो जिखुनु बिहाव बिखुनजो जानाय बेफोरनि थाखाय माने मान सन्मान थाङो बेफोरखौ माने जों सिगांनिफ्रायनो सामलायबोबाय दंखायो थेवबो होमबाबो माने जोंनि बर' आइजोफ्रा बा बर' सिख्लाफ्रा माने सासेबो माने समाधानाव फैयाखै आरो लोगोसेयै मोजांनि लाइनाव फैनायखौ जों नुनो मोनाखै लोगोसे जोङो बांसिनखौनो नुनो मोनो माने गुबुन हारिसोमोन ना निजेनि बर' हारिनि सेंग्रामोन बेखौ जों हमनो हायाखै लोगोसे ना सोरबा हाबा जाखानाय आइजोनि सायावसो बारखोखो ना माखो जोंखौ मिथिनो मोनाखै लोगोसे आं बेखौनो बुङो बेफोरबायदि माने बारे बारे भिडिअफोरखौ बानायबाय थानो नाङा ससियेल मिडियानि थाखाय ससियेल मिडियाफ्राव आनलिगेल जायो लोगोसे नोंसोर डलारनि थाखायनो बेफोरबायदि माने भिडिअखौ बानायबाय थायोब्ला हानि जालाङो मान सन्मान थाङो बिमा बिफानि मान सन्मान थाङो बेखौ जों सिगांनिफ्राय बुंबाय दं माने बेफोरखौ मानोखो गामिनिफ्राय जायफोर गामिनि सिनायखानाय जायफोर बा गामिनि मिथिखानाय बा गावनि लोगोफोर गावनि लोगोब्ला बा सोरबा हिन्जावजों माने सोरबा हौवा गैयि न'खराव माने बाथाबहैदोंब्ला बा सोरनिबा फिसालाबा बेखौ माने न'खरनि गार्जेना एसे एक्सन लानांगौ होननानै आङो माने मबाइलनि थ्रुयै बुंहरनाय जायो आरो लोगोसेयै रायजो राजाफ्रा माने एसे बेफोरखौ माने भिडिअ बानायनायनि माने आनलिगेल बांसिन भिडिअ बानायद्रायना होनाय रखम नुनो मोन्दों ससियेल मिडियानि थ्रुयै लोगोसे आं बेखौनो बुङो माने बेखौ माने एक्सन लानांगौ बेफोरखौ एक्सन लानो हायाब्ला माने बै जोंनि जेसेबांखि उन्दै उन्दै गथ'फोर माने ए टु जेड माने डाइरेक्ट अट'मेटिकलि गाज्रि जाखागोन आरो बे भिडिअखौ नायोब्ला आरो लोगोसेयै दाबायदि समाव माने जोंनि जेसेबांखि उन्दै उन्दै गथ'फोरासो माने फेसबुकफोराव मबाइल लानाय बा बिमा बिफानि कमेन्ट रिप्लाइ होखांनानै फेसबुकफोर नायखांनानै बिनि उनाव माने मबाइल फनखौ सलायो मानो होनोब्ला जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरासो बांसिन माने आजिखालि दिनाव मबाइल फनखौ सलायो बेफोरबायदि भिडिअआ माने नोंनि फल'रबा नोंनियाव माने मोनहैखायोब्ला माने बै गथ'आसो नुगोन जाय बायदिनि दिनाव गथ'फ्रा दै ओंखाम ओंख्रि संबाय जाबाय लोंबाय उन्दुबाय बिनि उनाव मा खालायो बिमा बिफाफ्रा माने कमेन्ट रिप्लाइ होखांनानै भिडिअ बानायखांनानै माबा खालायोब्ला गथ'फोरा बिमाफ्रा उन्दुयोब्ला माने मबाइलखौ गथ'फोरासो लायो दै 8टा 9टा 10टासोनिफ्राय माने गथ'फोरा अनलाइन थायो आजिखालि दिनाव बिमा बिफायाथ' उन्दुबाय दलर दोनबाय बिनि उनाव माने गथ'फोरा मबाइलखौ सालायो बिनि उनावनो बैफोर भिडिअखौ नुयोब्ला माने गथ'फ्रा बिराद गाज्रि जायो बेखौ जों सिगांनिफ्रायनो बुंबाय दं मानो होनोब्ला माने बारानि सायाव बारा जागासिनो दं आरो लोगोसे जोंना मोनसे खोथा दाखालि थांनायनि भिडिअखौ बाथ्राखौ बुङोब्लाथ' थांखांनाय भिडिअखौ बुंदों होनना बुंगोन लोगोसे बेफोर माने ए टु जेड माने जेसेबां जिन्दगि थांगोन जेसेबां माने सलायबाय थागोन एसेबांनो बारा जाबाय थागोन होननायफोर रखम आरो जोंनि बर' हिन्जावफ्रा बा जोंनि बर' आइजोफ्रा बेमार मोनसे बेमार स्टाइल माने बिराद गिदिर गिदिर बेमार स्टाइल जेरै हमना ला सानस' हायै गिस' हायै खोनास' हायै जेरै कर'ना भाइरास बेमार जेरै भारतआव अल भारतआव साग्लोबजोबनाय बेफोरबायदिया माने गुबुन हारिजों जोंनि बर' आइजोफोरा जोंनि हाबा जाखानाय साफा सानै बर' आइजोफोर साफा सानै सिख्लाफोरा माने ए टु जेड माने गुबुन हारिजों माने लाइन मारिग्रा जानो हमबाय आरो बेखौ माने एक नम्बर जोंनि बर' हारिनि माने बुजिस' हायै बेखौ माने मोजां एक्सन लानो हायो बा बेफोरखौ माने जोङो गादबना दोननो हायो बेफोर माने जोंनि बर'फोरनि थाखायनो बा जोंनि थाखायनो बिराद गिदिर भुल बिराद गोरोन्थि आरो साननो हानाय बुजिनो हानाय जोंनि बर' सुबुंफोरनावनो दङ मानसि मेलेम जेला नङा होमबा लोगोफोर गोरोन्थिया जायो होननानै बुङो सोरबा खन्था खनदो गोरोन्थि खालायो नङा होमबा लोगो बेखौ माने जोङो एक्सन लानो हायाखै दिनैसिम आरो लोगोसेयै
बेफोरखौ जोङो दिनैसो एक्सन लानो हायिनि थाखाय बेफोरबायदि माने खामानिया जालांगासिनो बेफोरखौ जों एक्सन लानो हायिनि थाखाय जोंनि गोरोन्थि नङाबा लोगोफोर बुंनो हागौ मालायनि कन्टेन्टखौ लानानै माने भिडिअ बानायदो बेफोर भिडिअ थांखांनायसो मानायसो होनना बुंनो हागौ खिन्थु बेफोरबायदि भिडिअ माने ए टु जेड थांखांबाबो थाङाबाबो माने सोलिबायनि थाखाय आरो बारानिफ्राय बारा जालांगासिनो दं बेफोरखौ जों गोगोम गोहोमै एक्सन लानो हायानो जोंनि थाखाय गोरोन्थि नङा होमबा लोगोफोर भिडिअ बानायबाय थाबाल' जाया बेफोर भिडिअखौ जेसेबांखि भिडिअ बानायदो अफारसो जानायखौ जों नुनो मोनगासिनो ससियेल मिडियानि थ्रुयै दाखालिबोथ' जों बिहारि मानसिजों सासे बर' आइजोजों बुथारजालायबायना बेफोरखौथ' मोजां मोनलायदों जेला गुबुन हारिजों रिलेशनशिपआव थायो आरो लोगोसे जोंनि बर' सेंग्राफ्रा दै आं बेखौनो बुंगोन जोंनि बर' सेंग्राफ्रा सोरबा सासे बिहारि सिख्लाखौ जोंनि बर' सेंग्राफोरा सोरबा सासे बिहारि सिख्लाखौ बेफोरबायदि जों बमब्रायनो हागोन ना खोनासंना ला जोंनि बर' सेंग्राफोरा सोरबा बिहारि सिख्लाखौ बेफोरबायदि रुमाव बुथारनाय माबा रेकर्ड दंना दिनैसिम क'क्राझार बिटिसि एरिया हमना ला दै जोंनि आंथ' नन बिटिसिनिसो जेरै हमना ला बिटिसि एरियायाव बेसेबांखि माने दावहाफोराव थैदों दै जेसेबांखि दावहाफोराव थैदों जेसेबांखि दावहाफोराव जिउ गारदों बर' आइजोफोराबो समान समान रेप खालामना बुथारजानायाव जिउ खहा जादों नंगौ नङा लोगोफोर जेसेबांखि माने हादोरनि थाखाय बा बड'लेण्डनि थाखाय जेसेबांखि नांदों दै खिन्थु बाथ्राया आंना भिडिअआ एसे बेलेगाव बारला लांबाय आरो होमबाबो माने भिडिअखौ आं माने फार्स्टआव फोरमायना होनानै बुंनो सानदों माने जेसेबांखि माने जोंनि बर' आइजोफोर बा जोंनि बर' हाबा जाखानाय सिख्लाफोर बा जेबा बर' आइजोफोर हाबा जायै सिख्लाफोर बिसोर गासैबो माने बिटिसि एरियायाव माने साफा सानैखौनो बुंजाया माने गासैबो होननाय रखमानो जाहैयो लोगोसेयाव मा रखम जायो हौवासाफोरा दावहायाव थैयो लोगोसेयै हमनानै ला दा सानथालिफोरजोंनो हमनानै ला दिनैसिम जोंनि बर' आइजोफोरा साबेसे मानसि हाबा जानानै गारजानानै ब्रेकआप खालामजानानै गथ' सानै साथामावनो होखारजाना बुजाना होरिना जानानै बेसेबांखि खस्थ' जानानै दं बेखौ आंथ' भिडिअनि थ्रुयै डाइरेक्ट नुवाखैब्लाबो बुंहरनो हायो लोगोसेयै आं बेखौनो बुंगोन जोंनि बर' आइजोफोरा जोंनि हौवा मानसिफोरा दावहाजों नांनानै सोरबा गुबुन हारि जातिजों माने एसे सुथुरखौ मिलायनानै एसे मिलायना थाब्लाबो जोंनि बर' आइजोफोर एबा सिख्लाफोरा माने बैफोरखौ मिलायफिननासो होयो सेक्ससो मिलायफिननानै होयो बुलाय खलायखौथ' बिसोरो खालामखाया ओमफ्राय बिनि उनाव मा खालायो गुबुन हारिनि सेंग्राखौ जोङो सिखाव हमना मोनोब्ला बुयोब्ला माने बर'फोरा जोंनि मानसिखौ दोखो दोखो बुदो बेयाव माने जोंहा मोनसे आरो एक्सन लाजाफिननायनि मोनसे नोजोर गोलैयो बिनि उनाव मा खालायो गुबुन हारिजों मुस्लिमफोरजों जों दावहा नांना मेंना जिरायना थायोब्ला बैनि सेंग्राफोरजों रेप खालामना बुथारजायो हाबा जाहैयो दारि गोलावफोरजों अब्लाना मा जायो बर'फोरा जोंनि मुस्लिम सेंग्राफोरखौ बुदो नै जाहैलायबाय नङा होमबा लोगोफोर बेफोरबायदि माने जोंनि बर' आइजो सासे सानै जिखुनु हाबा जाखानायफोरा मोनसे केट्र माने एसे सुत्र रखम माने जोंखौ माने दुश्मनजोंसो नांफिनो होनाय रखम खालायो दिनैसिम हमनानै ला जोंनि बर' सेंग्राफोरा गुबुन हारिखौ जिनाहारि खालामना बुथारनो हायाखै मिथिबाय गुबुन हारिखौ जिनाहारि खालामना बुथारनो हायाखै आरो लोगोसेयै जोंनि बर' आइजोफोरासो गुबुन हारिजों बोसोरावनो बोसोर बुथारजागासिनो दं रेप खालामना बुथारजागासिनो दं सोरबा मोजां मोना रिलेसन थादों बेयाव बुथारजादों लोगोसे जोंनि बर' सेंग्राफ्रा दिनैसिम सोरबा बांगाल हिन्जावखौ बा सोरबा माने मुस्लिम हिन्जावखौ बा सोरबा सानथालि हिन्जावफोरखौ सोरबा बिहारि सिख्लाफोरखौ दिनैसिम साथाम साब्रै माने रेप खालामना बुथारनाय जोंनि बर' सेंग्राफोरनाव मोनसेबो रेकर्ड गैया आं डाइरेक्ट बुंखानो हायो खिन्थु जोंनि बर' आइजोफोरासो बिराद गोसो रेजें बिराद डेन्जार जाना दं माने बिसोरसो माने एकदम बुथार जाबाय थायो आरो दिनैसिम जोंनि बर'फ्रा बेखौ मानो बुजिनो रोङाखै दिनैसिम जोंनि बर'फ्रा बुजिनो रोङाखैसो बुजिनो रोंनांगौ लोगोसेयै जोंनि मेलेमजिबि बिथांमोन जोंनि बर'फोरखौनो हमनानै ला आसामाव हमनानै ला आसामिस आरो बर'फोर जोंखौनो बांसिन फोथायो बांसिन सिनायदों ट्राइबेल मानसि सिनायजानाय मानसि दिनैसिम जों ट्राइबेल मानसिया सिनायजानाय मानसिया दिनै साफा बेफोरबायदि रेपनि केसाव बुथार जायोबा थायोब्ला जोंनि बे मान सनमाना बहा थागोन बेखौ माने जोङो गासैबो साननो नांगौ नोंसोरबो फरायदो हरदो लिरदो होदो मिथियो नङा होमबा लोगोफोर लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामला भिडिअ बिराद गोलाव जालांबाय मोनसे भिडिअ बानायदों लोगोसेयै बेलेगावसो सन्देरलांबाय गोरोन्थि थाखाय निमाहा होबानो जाबाय लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला एसेबां फोजोबसै लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायनो थाखाय आङो दिनै गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ खुलुमहरनाय थाबाय लोगोफोर आंनि बुंनायफोराव माबा मोनसे गोरोन्थिफोर बुंथारदों आंखौ निसय बर' हारिनि फिसाना गोरोन्थि थाखाय निमाहा होबानो जाबाय लोगोफोर बर' हारि जिउ